जोंनि मार्चपास हान्जा बिथांमोनखौ गासै बाहागो लागिरि मानगोनां आलासि बिथांमोन आरो जोंनि थान्दै लोगो नोंथांमोना गोबारै आखाइ खबनानै बरायनांगौ। जोबोद समायना करिय'ग्राफ खालामनायनि गेजेरजों खामनि देंखोनि सिफुंनि देंखोनि गेजेरजों बे मार्चपास हान्जाखौ थि खालामनाय जादों। गोबारै मार्चपास हान्जानि थाखाय होनो खावलायबावदों आरो लोगो लोगो हारिमु हान्जा मोसानाय दङ बिथांमोना दिन्थिफुंगोन बिथांमोननि मोसानायखौबो जोङो नायगोन।